Hello guys. नोंथांमोनखौ आंनि बिसंखौ थेलाव फरायबाय दा आं नोंथांमोननो दिनैहाय मोनसे भिडिअ लानानै फैदों बेनो जाबाय जों बैग्रि जानो नागिरदों ओमफ्राय नोंथांमोनहाय देखायलांबाय थागोन आङो नोंथांमोनहा भिडिअखौ जोबजासे नायलांदो आरो भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक कमेन्ट शेयार खालामना होदो ना मा होनो होमबा नायलांबाय थादो चलो देसिमहांबाय देसिमहांबाय नै देसिमहांबाय ना नोंथां औ देग्रि आयु जासिग्रा सास नुखायो नङा बानलु मा नांगौ नै दंजोबो थाथ' देना हो दे मिथिबाय जागोन मोजां दे आङो जादोलाय नै नोंस्रा लुबैदोलाय दा जानोसै बे सोरबा सोरबा नायनानै गारबायलै खिन्थु रावबो नै आयै एरलानानै देखायलै नै थकस'आव दंबावो आयै नै थकस'आव नै आयै थ' होसेनोसै ना मा होनो गायजेनबाय नै बिथांमोनहा मा मा नाम मोनलाय नोंसिना आयै आं बै नै बैग्रि जाग्राफ्रा बारा बुरजा नङा इसेल' ओमफ्राय दा मोजां देखायलांगोन दे बे साखिलायदोंल' लामायावहाय मोनलाबायनानै बैग्रि बागानाव दासो थांगासिनो नै नायलांबाय था नायलाय आयै बे दैखौ बारनानै जाहैनांगौआ नोङो बेसेबां खस्थ' ना मा होनो दै बारनांगौ नै गिदिर आयौ दैया बरिया नै ओमफ्राय ओरै ओइ सासे नै नुजाथारामोन नै बे सालाखौ देखायथारबाय आं नै रायजोफोर सिख्लाफोरसो फसायो नाम्बार हरबानो जाबाय नै आइलाबे उनाव बेखौ बयबो आइलाबे उनाव आइलाबे उनाव बयबो दै बारनायनि मजायानो बेलेगखा दै बारनानै बैग्रि जाहैनांगौनि मजायानो बेलेग नागिरनो बिराद खस्थ' बारनांबाय जों बिराद दाहार दैया होनलाय बिराद गुवार बेखौ बारनानै जाहैनांगौ होनना मिथिबा आं फैयामोनलै एफा खस्थ' फैफ्लांना जारला जाबाय आं र' बेखौ देखायगासिनो आं मोनसे दैयावहाय मोननै दैयानो ओइ लामाफ्राथ' आल्ट्रा मडेल आल्ट्रा टाइपखा नै बेजों दै सेर सेर दहायनिया दैया बेजों गावबोबाय ओमफ्राय जों दा बेखौ बारबावनांगौ आरो ना मोनसेखौ जों मोननै बारनांगौ आरो ना बारनाया बारनांला हरै ट्रेक्टर खारग्रा दं हरै नुहुरबाय दा औ बै ट्रेक्टरजों बे ट्रेक्टर खारनायजोंनो थांसै जों थांथारनांगौ बारनांला होमबा बारनांला फेक्टरि लामा बानायनाय दंखायोना फेक्टरि आदसा नायलांबाय था लोगोफोर होमबा बैग्रि जाखुनायखौ देखायलांगासिनो ओइ जायगाया बरिया मोजां नै लोगोफोर बिराद मोजां बैग्रि जाफानोबा फैदो बिराद गोजान फैबाय जोङो उफाय गैया नैबे बिराद जानो मोजां मोनो बैग्रिखौ फंबाया हानाय नङा आं बिदि जा बैग्रि जाबानो जायो ओइ मा होनदों नोंसोरलाय बेथ' आंनि भिडिअ'आव हाबजोब्बाय आंथ' होगासिनो बेखौ जायगा मोजां ओरै मानै फैगासिनो दं आरो ना बिराद देन्जार बेयो गामियाव मा नाम होनोमोन बेखौ लामा होनबा बोरसो आयो फाग्ला लामा जायो बेयो बैग्रि जाग्राया बेबायदि लामा जाबायो फाग्ला नायलाय हाग्रा बारिजों बेयाव बैग्रि बागान थायो नायलाय बैग्रि जाग्राफोरनि मजायानो बेलेग दिनैनि मजाया नायलाय हाग्रा बारि बिदिंसो बैग्रि जानो बेलै आं आरोसो फैबालालै एफाबां खस्थ' बैग्रि जानाय जाला नै नायलाय हाग्रा बारि बेफोरजोंसो बैग्रि थायो नै सफैबाय बैग्रि बागानावहाय अबेखौ बासिनानै जानो जा बैग्रिफ्रा ओइ दे माबाया मा होनोमोनलाय बानलु हालु दे बानलु संख्रिया नै बैग्रि जौखौ जानो गोसोसो फुरा बैग्रि खालि बैग्रिल' आरोना दस्रा बिफां गैखाया अबेखौ जानो जा गोथाव जोंथ' फुरा जाखासिगोन सोरबाफोर जानो फैनोबा कन्टेक्ट खालामदो सिख्लाफोर बे बैग्रि बागान खाथिनि सिख्लाफोर थामसा जाफैयो बियो गाहायाव खालामहां मोनो बैग्रिफ्रा आंथ' न' खाथिबा दै लिग जाफैगौ नै लोगोफोरजोंखायसो दिनै फैबाय आङो बे गोजान नङाब्लाथ' हारसिं फैखाया आङो नायगोन नोङो नै बैग्रिफ्रा नायलाय अबेखौ जानो फाग्ला बायदि बैग्रि बिफां गोथावसो बैग्रिफ्राबो ना गोथाव मोनजादों थावा ना थगायबाय लोगोफोर नोंसोरखौ जाफैयैनि बिराद बैग्रि दं नै मथा मथि जों देखायलांबाय थागोन आरो ना जानायखौहाय नायलांबाय थाबानो जाबाय जों धामाका जागोन ना मा होनो सोलु जाग्रा होनबा बिसोरसो नै हानिखौसो खनलाजोबो मालाय बिफांनिखौ खायोबा बसाय जेनबाय हारसिङैबाव होद बेखौ आं लानांगौलै जादो जाखुनसै नै ना मा होनो लाग्रा जायग्रा अबेहाय लानांगौ हालाय नै अमाया नैबाव लादो
नाय गोमोखाथारो फुलियानो मिनिस्लायदों बाइक मा देन्जार रायलायो मिथिबाय फाग्लासो जादों माबा Jatuh. Beri aku mbak beri sana udah. Jalan tam. Kerau. Testimoni. Jalan tam. dibuka Jalan. Ya vậy nên đến được vì đi ra đi. Hả? Tiếp ra ra lấy đèn nó còn thế này mà đi. Phạt là. nih mari nih Ya. mari Iya. Ayo testi. Kerau. Testimoni. Là gì lắm anh xin. Đấy ra đó. Là. Ăn bữa không chơi. Bà để dừng chừng đi vào bốt sạch điện. Jadi kau hendak yang bisa bantu bajing dah makan sakit. Nama ni selu. Mình câu लोगोफोर जों दा थांनो ओंखारबाय बैग्रि जाखांनानै फैबाय ओमफ्राय आङो जानायखौ बांद्राय नोंथांमोननो देखायनो हायासै ओमफ्राय नोंथांमोनहा गाज्रि मोननाङा जा देखायदों बेखौनो नायनानै गोजोनदो ना मा होनो दिनैनि भिडिअखौ बारा गोबाव खालामला बावनो फोजोबसै जानाय मुखुब जानानै आङो जानायखौ देखायनो हायासै ओमफ्राय दिनैनिखौ बावनो दोनथ'सैलाय नेक्स्ट भिडिअआव थाबैनो लोगो मोनफिनगोन ना मा होनो होमबा दे बाय बाय